खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 अक्ट'बर 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिं लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोजाङै मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन लाइमोनफोरा जेरै दिनै जोबोर रमान्टिक जागोन वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा मिथुन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनैनि जाहोनाव गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन देहाया मोजाङै थागोन नाथाय बानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां नङा बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन साननायफोरा जाफुंसारगोन सोरनिबा हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोबां जेंनायाव गोग्लैनांगोन नेगेटिभ एनार्जिनि शिकार जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नङा बेफार फालांगियाव मोजां सोरबा लोगोजों थगायजागोन नखराव अनलायनाय फैगोन कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गोनो गोथो मोनगोन सुथुरा बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननाय नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ देहाया मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोद दरसि मोनगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोबां धोन मोननो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा मेंग्रुनाय मोनगोन आरो मोदोमाव माननाय जागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन सोरनिबा सायाव सन्देह जागोन गुबुनखौ फोथायनो गोब्राब मोनगोन धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थानाय नङा मानलुनाय बेरामाव गोग्लैनांनो हागौ नखराव अनलायनाय फैगोन
मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा गोसोनि जिंगाया बांगोन गोसोखौ जोबोर दरसि दरसि मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोननाय नङा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन साननायफोरा देबोर नांगोन मोजां साननो रोंनाय नङा नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमाजानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोनगोन समाजाव मान सन्मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गोनो गोथो मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नङा बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ नखराव अनलायनाय फैगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन गुबुनजों रायखोमा जागोन गोसोआव गोबां जिंगा फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।